जोंबो लुबैयो माने जों माब्लाबाबो साना जे आंबो सासे इउपिपिएलनि आफादगिरि हिसाबै आं बेखौनो आफा इसोरनिसिमबो आं बेखौनो आरज गाबगोन जे बिथांनि देहा सोलेर मोजाङैनो लाखिथों आफा इसोरा आरो लोगोसे बिथाङा थाबैनो गनांगौ बेखौ जोङो आं एसे सिगाङावबो मोनसे मिडियायाव आं बिथांखौ बख'नायनि थाखाय आं बुंदोंमोन आं दिनैबो बिथांखौ गजानो लुबैयो दे थाबैनो फैनानै जोंनि बर'नि थाखाय खामानि मावनांगौ बिथाङा गोबाव सम बर'निनो खामानि मावबोबाय बर' जाथिनि गावखौनो बावसोमबाय बेबायदि हिसाबै जोङो लुबैदों दे बिथाङा थाबैनो गनांगौ बेखौ आंबो इउपिपिएल दोलोनि आफादगिरि आइजो दोलोनि आफादगिरि हिसाबै आं बेखौ लुबैयो बेयाव जोङो बिटिसिनियावबो जोङो इउपिपिएलआ होगोन मोननैबो आरो माबायावबो एसेमब्लियावबो जोङो आसाम एसेमब्लियावबो मोननैखौबो जोङो होगोन होननानै थांखि लादों रायलायनायनि गेजेरजों जागोन मानो होनबा जोङो बिजेपि आरो इउपिपिएल आरो जिएसपि जों मोनथाम दोलोजोंनो मोनसे सरकार दागासिनो दङ सरकारखौ सालायगासिनो दङ बिटिसिआव बेबायदि हिसाबै जोङो रायलायनायनि गेजेरजों बेखौ समाधान खालामनाय जागोन जोङो इउपिपिएल दोलो हिसाबै जोङो रायजोनि दिनै इउपिपिएल दल माने रायजोनि दल बेबायदि हिसाबै जोङो आबादारिफोरखौ बांसिन जोङो हेफाजाब होनो थाखाय गोरिब गुन्द्राखौ बांसिन नायनो थाखाय जोङो इउपिपिएल दोलोआ आगान सुरदों जे जोंहा बयबो गावनि मोनथायखौ मोननांगौ हिसाबै जों नांबोदों नाङै जोङो 6 बोसोर जाबाय 6 बोसोराव दिनै जोङो सरकारखौबो दानो हाबाय बेबायदि हिसाबै जोङो दायो सरकार दानानै 6 मास जाबाय बे 6 मासाव जोङो गोबां खामानिबो मावगासिनो दङ जेरै जोंहा अन्त्योदयानि खामानि मावदों बा जोङो सोरबाया रेशन कार्ड गैया रेशन कार्डनि खामानि मावगासिनो दङ प्राइमारि लेभेल भिसिडिसि लेभेलाव आरो सोरहाबा बिदिनो जब कार्ड गैया जब कार्डनि खामानि मावगासिनो दङ साफ्रोमबो सुबुङानो मावनानै मोनजानांगौनि थाखाय दिनै जोंहा बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथां आरो बिथां जोंनि इउपिपिएलनि आफादगिरि बिथाङा दिनै गोरिब दुखियाखौ बांसिन नायनो होननानै जेरैबायदि आगान सुरदों बेबायदिनो खामानि मावलांगासिनो दङ आरो फैबाय थानाय समफोरावबो जोङो नाजालांबाय थागोन रायजो राजा आइ आफाया जुदि अराय जोंखौनो लुबैयोबा आरो नेक्स्टआवबो जोङो बेनिफ्राय साबसिन आरो मावलांबाय थानो बयखौबो समान मोनथाय होनो थाखाय जोङो आगान सुरदों आइजोफोरनि थाखाय जोङो दायो गोबां खामानि मावगासिनो दङ सेल्फ हेल्प ग्रुपखौ लानानै जेरैबायदि जोङो रायजो राजानो प्रतिश्रुति होदों थिग बेबायदिनो जोङो होलांबाय थागोन मानो होनबा जोंहा 6 मासल' जादों सरकार दानाया दा बेयाव जोङो गोबां मानसिया गुनु जालायगासिनो दङ मानो होनबा दासिमबो होआखै मायाखै होननानै सोरबाया सानदों नाथाय जोङो सम दङ जोङो बानायलांगासिनो दङ जोङो मा खालामबा मोजां जागोन रायजो राजानो थाखा फैसा होबा जागोन ना जों प्रेक्टिकेलि बिथांमोननो अमा दाउ फिसिनाय जि दानाय बेफोरबायदि हाबाफारिखौ जों बानाय होनाया मोजां जागोन नैबेखौ लानानै जोङो रायलायगासिनो दङ सेन्ट्रेलाव सावरायगासिनो दङ बेखायनो जोङो हानायमानिखौ जों आइजोफोरखौ गावनि न'खरावनो दानाय लुनायखौ जाहाथे खालामलाङो जोङो बाहेरानि साप्लाइफोरखौ बन्द खालामनो हायो बिनि थाखाय आङो नै रिसेन्टलि गोदानै दाजानाय इएम हेन्डलुम एन्ड टेक्सटाइलनि बिथांजोंबो सावरायनाय जाबाय बिथाङा खोथा होदों जे आइजोफोरनो जेरैबायदि खोथा होनाय जादों थिग बेबायदिनो जोङो खामानि मावलांगोन होननानै बिथाङा नै दाखालिसो आंनि सिगाङाव खोथा होदों बेखायनो आङो साफ्रोमबो आइजो माहारिफोरखौ आङो खावलायनो लुबैदों जे नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजोंनो जे जोंहा जेरैबायदि प्रतिश्रुति होदोंमोन जों बेबायदि मावलांनो होननानै आगान सुरगासिनो दङ मोननाय मोनैखौ लानानै दुखु जानो नाङा मानो होनबा साफ्रोमबो जुदि थिखादार जानो ओंखारोब्ला साफ्रोमबो जुदि कन्ट्राक्टर जानो ओंखारोब्ला सोर समाजनि थाखाय मोजां खामानि मावगोन नङा होमबा दा बेखायनो आं साफ्रोमबो आइजो माहारिखौ खावलायनो लुबैदों न'आव थानानैनो गावनि प्राइमारियावनो थानानै गावनि ब्लगावनो थानानै जाहाथे रायजो राजानि थाखाय मोजां सिन्था खालामो आं बेखिनिखौ खावलायबाय जाहाथे मोजाङै खामानि मावलाङो रायजो राजा आइ आफाया मा मोनदों मा मोनाखै सोरहाबा न' मोनाखै सोरहाबा रेशन कार्ड गैया सोरहाबा जब कार्ड गैया नै बेफोरखौ जाहाथे भिसिडिसि लेभेलाव जाहाथे मावफुंनानै होयो बेखिनिखौ आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो रायजो राजाखौ खावलायबाय।